बेसेबा गोजौआव खामाय थाबाय गोलैबोगोनब्रा बे एबार नायदो गोलैबोसिगोन एन्जरा नङाबो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै ओमफ्राय जायफोर आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना ओमफ्राय थुदो बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै दा आं थांनो नागिरदों जोंनि बारि न' खाथियावनो आरोना बेसेबा गिदिर बारि दङ ओमफ्राय बे बारिखौ जोंहा दिनै सिफायनो नागिरदों गय बागान गायनो ओमफ्राय दा गोदोनिफ्रायनो गोदोसोनानै दंमोन आरोना बे बारिया ओमफ्राय दा जोङो बेखौ सिफायनानै गय बागान बा थालिर बागानफोर खालामनो नागिरबाय आरोना ओमफ्राय नै नायदो नोंथांमोना माबायदि बारिया ओरैबायदि जाहार बारि आरोना बारिया गोदोनिफ्रायनो थाबोनाय बेन्दों बेनला अयथासार बेन्दोंखा हाजिरा लानानै दा बेखौ सिफायबाय आरो जोङो नै नायदो नै लोगोफोर बारिया माबायदि देखायनोसै आं नोंथांमोननो नै बायदि जाहार आरोना नै दा बेन्दों बेनलाखा सिङाव हाबनानै नायबाथ' नै दौस्रेमाबो नै नायबा नै सोरबा दौस्रेम सिनाया नामा नै बिराद गोथाव बियो नाजों नै आंबा खानानै लांसैसो दा आयै जि आराम आराम दंथारो नै मोजां मोजांथार नै हाब खाना लांनांसिगोनहाय आयै जबायसो बिजौआ जि आराम आराम दंखायो आराम आराम नांगौ बे बारियाव दंजोबो थाराय दं रायदों दं खिफि बेन्दों दं बेसे नांगौ खिफि बेन्दों हिसाब सारा खिफि बेन्दों दं दौस्रेमाबो मेरला थाखायो बेयाव नै दौस्रेमा नायदो गोरलै गोरलै आरामथार बिराद हाग्रा ओरैनो अयथासार हाग्रा जाहारखा आरो सिङाव हाबनोनो हाया बे औवारिबो दङ औवा बिफां गोसौ बिफां माबा माबि बिफां दंलाबायो बेन्दों बेनला लेवा लेवि लांसै हाग्राजों दैखौ लाबोखायाखै होनदां नोंसोरो नायलाय बिराद बारसिगि बिबार दंमोन गैला सिरिलांजोब्बाय बोरायजोब्बाय अनला ओंख्रिजों जानो खाना लांसै बारसिगि बिबारखौ आयै ससे थाबावबाय आयौ माइले मोनहास'वाहाय थांसै आं साहा फुदुंना लाना फैनोसै ओरैजाय हाग'जोब्बायनो ओरैजाय औवाजों सि गोजाथार आङो साहा फुदुंनानै लाना फैबाय नै हैनोसै हाजिराफोरनो साहा सान्दुंआबो गोसाथार हाग्राखौ सावहांबायबो नै ब्लाब ब्लाब थांखायो ब्लाब ब्लाब थांखायो
उखुन्दैया थुला जाजोब्बाय हाग्रा सावना होबाय नै एकदम उखुन्दै जाजोबखाबाय देन्जार नांजोबसिगोन एबार ब्ला ब्ला ब्लानो इदि हाबाय आरो ओरै फारसे दानफायजोबला ओमफ्राय दा बे माखासेखौ सावनांगौ ओरैबायदि बेन्दों बेनलाखानै वा बेन्दों बेनला लेवा लेवसि मानलाजोबनायखौ फोसाबनांगौ अयथासार सप्तासेसो नांबावगोन हाग्राया एवे एवे नै बेफोरबायदि जाजोब्बाय लोगोफोर नाय नै लांदां जाहांबाय एसे बेफोरखौ सावजोबनांगौ आरो नै लांदां जाहांबाय माखासे सावखांबायबो आरोना ओमफ्राय सावबावनांगौ दं बे सावनायखौनो सावनाय सावफिनबावनांगौ बुथुम बुथुमनो ओरैबायदि बेन्दों बेनलाखाना एकदम सावबाबो सावख'नो हाखाया आरोना थांथावानो जायगायानो खोफौ बिफा हाग्रानिसो आरो ने बिदिबा नै जि आराम गोबौ फुल बारनानै दं बेयाव आयै गाखोनोनो हाया माथो नै मेरला दं नै जि आराम दंखायोनो आयै बरियाहाय गोजौआवनो गाखोनो हायोमोनबा आं बेखौ लांनांगौ हा रोदा नांगौदां लांनानै गायहैनोसै आङो बिबारा सिरिजोबनोसै आयै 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 बिबारा सिरिजोब्बाय बिबार बारबावगोननो खोफौ बिबार बैसागोबाथाय जि आराम आराम बारखायो नै बिबार गैया नै बेखौबो लांनानै गायना दोनहैनोसै जायखिजाया बिबार गैयाबाबो माबोरै बार फैयो एसे आराम नै आयै थखाथारमोन जा साइसखानो बरिया नाङाव नांखासिगोनहाय इयो नांबाय नांबाय सावथाब जाजोबसिगोन बे एन्जरा खारखादोसो बेसेबा गोजौआव नांहैखाबाय हाव हाव होनखाबाय खम गोजौनिफ्राय नुहुरबाय मानसिफ्रा गोजाननिफ्राय देन्जार गोजौआव थांखाबाय नै
मा जाखो नोंलाय सिंलाय माथो बे सेबा गोजौआव खामायखाबाय गोलैबोगोनब्रा बे बारनायदो गोलैबोसिगोन एन्जरा नङा बै दालाय बै माबा खामनाया गोलैबोसिगोन राव ओइ एन्जरा मासे सिरिबाय सानसुलायदो गैया खोमाहाय गैया खोमाहाय गैयालै बेसेबा गोजौआव नांहैखादों लांदां जालायबाय